दिनै आंहाबो हा गैयामोन नालाय एसडिअ सारा जोंना एसडिसि सारा आंखौबो हा एसे मोनगोन होननानै दा लेंहरनायखाय आं बे मिटिङाव फैदों। जाय हक बिथांमोननि दैदेननायाव आं नुनो मोनदों पर्बजरायाव बिथांमोनहा गाग्लिफैबाय थायो। प्रमद बर' शिब बिथाङाबो पर्बजरायाव गाग्लिबाय थायो। दाख्लैसो कालीचरण गुरुदेबनि मोनसे उत्सब जानानै थांबाय। बिथाङा बेवहाय गावनि सेक्रेटारिखौ थिनहरनानै 3 लाख थाखा जानाय लोंनाय माबानाय गासिबो होनानै कालीचरण गुरुदेबनि जिथु माने मा होननानै बुङो बेखौ फबनाय जायगा, बे फबनाय जायगाखौबो बिथाङा सोदांनो बहुद फैसा माने होलांबाय। आरो काजिगावआ मोनसे पबित्र अनुष्ठान जागोन जेराव कालीचरण गुरुदेबनि जोनोम, बिथांमोनहा बेखौ लक्ष्य खालायदों। आरो बिथांमोनहा सब समय पर्बजराखौ गाग्लिनानै बिथांमोनहा नायगासिनो दं पर्बजरा रायजो राजाखौ। पर्बजर সকল रायजक आमार शिव महादय EM সকল সদায় पर्बजरर ঘূৰি ঘূৰি আছে। তেওঁলোকে पर्बजरर उन्नति कल्पे তেওঁলোকে বহুত চিন্তা কৰি পেলাই पर्बजरर उन्नতিৰ কাৰণে তেওঁলোকে যথাসাধ্য তেওঁলোকে আপ্ৰাণ চেষ্টা কৰিছে। এইটো লক্ষণ মই দেখিবলৈ পাইছোঁ। আৰু এটা কথা ক'বলৈ যাওঁ, মই আগৰ চৰকাৰবিলাকৰ আমি দেখা নাছিলোঁ দুৰাণ কাপ, সাহিত্যিকসকলৰ কাৰণে সাহিত্য উৎসৱ আৰু গোটেই পৃথিৱীৰ নাটক কম্পিটিশ্যন কিবা কিবি আমি যিটো কল্পনা কৰা নাই, আমি যিটো দেখাও নাই, শুনাও নাই, কল্পনাও নকৰোঁ, এনেকুৱা ক্ষেত্ৰত এইটো নতুন যুগৰ साइन्टिफिक जुगर साइन्सनि बोथोर साइन्सनि जुगाव बै जिनिसखौ जोंनो नांगौ। जोंनि बर' फिसाफ्रा जाहाथे रोंलाङो, जाहाथे साहित्यआव खेला दुलायाव जाहाथे जों जेरावबो पारगत जानो हायो, बेखौ लक्ष्य खालायनानै बैगियानिक जुगजों मिलायनानै बिथांमोनहा बे हाबाफोरखौ मावदों। आरो दिल्लीयाव माने बड'लेण्ड महोत्सव जादों। नोंथांमोनहा बयबो नुदों दिल्ली बड'लेण्ड महोत्सव হয়েছিলে। আপোনালোকে দেখিছে পৃথিৱী জুৰি বড়োসকলৰ কালচাৰ, বড়োসকলৰ যিটো ডিচিপ্লিন, বড়োসকলৰ পাংচুৱেলিটি, এইবিলাক চব দেখি পৃথিৱী আচৰিত হৈ পৰিছে যে ভাৰতবৰ্ষৰ এখনত এচুকত বড়ো জাতি আছে বুলি আমাৰ বৰ্তমানৰ যিটো চৰকাৰ এইটো পৃথিৱীৰ মাজতে নিদৰ্শন দেখুৱাবলৈ সক্ষম হৈছে। दा बेफोरनि थाखाय धन्यबाद। नोंथांमोनखौ गोरबोआव दङ, बहुद बुंनांगौ। जों जिहेतु एबसु खुलिनायनिफ्राय दिनै बोरायबाय आङो, 80 बोसोर जानो मात्र 3 बोसोरल' नांसिगौ। आंनि लोगोफ्रा थैजोब्बाय, गिबि सानैल'सै, आदा कामेश्वरजों ओमफ्राय आदा माबा दानि साहित्य सभानि प्रेसिडेन्ट, आरो जोंनि लोगोफ्राबो थैजोब्बाय, माखासे दंबावो। जाय हक बेफोरखौ बुंनानै लाब गैला। बिथांमोननि आथिंनि आगाना पर्बजराव गोग्लैबाय थाथों आरो बिथांमोननि आथिंनि आगाननि हाद्रिया पर्बजरानि फिसा फिसौफोरनि गोरबोआव, बिथांमोननि मेगनाव, बिथांमोननि खर'आव आशीर्बाद थालांथों। आरो पर्बजरायाथ' सारा आसामाव, सारा बेंगलनि बर'फोरनि गेजेराव पर्बजरा बयनिख्रुइ सिगां बनजार। कालीचरण गुरुदेब नङामोनबा बर'आ थैबायमोन। नीलेश्वर ब्रह्म पर्बजरानि प्रथम एमंस ट्राइबेल पिपल अफ नर्थ इस्ट, बिथाङा फार्स्ट रेकर्डिस्ट बर' मेथाइनि। नीलेश्वर ब्रह्म, शोभा ब्रह्म, सतीश ब्रह्म फार्स्ट आइएस, शोभा ब्रह्म नर्थ इस्टनि देरसिन आर्टिस्ट, इन्टारनेशनेल आर्टिस्ट, छबि आखिग्रा, लंथाइ दानग्रा, बेबायदि जोंनि गेजेराव बहुद दङ। आरो दिनैसो गैलिया, दाबो लासै लासै जोंनि गेजेराव दं। नोंथांमोना आशीर्बाद हो। पर्बजरायामोन बनजारमोन आरो दिनैबो बनजार जाथे जानानै थायो, बेखौनो बुंबाय। नोंथांमोनखौ आङो बिराद मोजां मोनबाय, आशीर्बाद होबाय। नोंथांमोनहा आरो साबसिन मावबावनो हादों, एसेखौनो बुंनानै रायजो राजाफ्राबो सान्थियैनो थाथों, एसेखौनो बुंनानै आङो आंनि बे गुसुं बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। बयखौबो खुलुमबाय, अननाय हरबाय, मोजां मोननाय हरबाय। रोजा रोजा साबायखर थाबाय सारनिसिम।